हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। लोगोफोर, गोजोन फुंबिलि नै बिबार बारनायजों नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबावलायबाय। लोगोफोर, आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन होननानै। भिडिअ'आथ' आंजों लोगोसे भिडिअ'आव मा मा देखायलांनो हायो देखायलांसै। मैथा बांगाला फांसेयानो मेरला नै बारासो जालायलाय। नाजों बारा बुरजाबा थावालै। फांसेल' लोगोफोर, फांसेयानो मेरला नै मैथायाबो बे फांसेयानो मेरला जाख'नो हाया। नाजों एसेल' ना, नाजों संसै लोगोफोर। मैथायाबो सिथ्लायावनो गायनानै लायो, फांथाम फांब्रैल'। बै दुब्लिनिया अखा हानानै दै देरबानो मोनजानाय नङाना, बेखायनो सिथ्लायावनो गायना लायो आंहा नै। फांथाम फांब्रैखौनो जाख'नो हाया, जि मोजां मोजां जाखाबाय सयथिबो। नै आंहा अमा आथिं रुनानै जानोसैलाय दिनै। अमा आथिं कुकाराव जि मोजां फिस फिस रुनानै जानोसै। लोगोफोर, मैथा बांगालजों नाजों रुनाया मोनबाय। जि गोबाव रुबाय आं दोखो दोखो, बानलु थाइनै होनानै ओरैनो रुबाय। मोनबायानो, रेडि जाबाय। आथिं रुलायबाय आंहा नै कुकाराव। मैथा बांगालजों नाजों बिदै आरो ना बाथोन, बानलु थाइथाम लाबाय, थाइजौ लाबाय आं नै न'नि थाइजौ बिराद गोदै। बिदिब्ला लोगोफोर जानोसैलाय दिनैबो नै। नायलांदोलाय सोर जानायखौ नायनो मोजां मोनो। बियादैमोन, बिब' बिनानाव, फंबायफोर सोर सोर नायो नायलांदोलाय। जानोसैलाय। बाथोन, मैथा बांगालाव ना बाथोन होबा गोथाव मोनो आं। नै आंना गोथावखौ जाग्रोनोसैलाय, अयबास गाज्रिया। जालायबाय आंना दाउला बेरहाया। अमा आथिं रानफुनला लोगोफोर, जि गोथाव जाखाङो। कुकाराव ब्ले ब्ले होनाय, नोगोद गोथाव। जालायबायहाय आंना बिजामादैया गाबफैलायबाय। जानोसैलाय। बाथोनानो गोसाथार बानलुआबो। आं मैथा बांगालाव बानलु गोथां जानो मोजां मोनो। थाब थाब रुलाबायखो। ओंखामा रुनायसो लोगोफोर, जि थाबथानो नागिरो आंहा। ना बाथा मैथा बांगालखौनो जि गोबावफोर जायो। मैया मोनायाव जानो होनना लाबाय। टिसु पेपारबो गैयालै आंहा, गरिबथार। दख'ना हांसोलजोंनो जायो आंना।
न'नि थाइजौ गोदै गेसावबो गैया गोथावथार ना बाथोन नै आथिङा खेबसेनो गोलाव होलायबाय जा गुरै गोथाव जादोंलै फिफा अमा आथिङा नोंसोरबो मालाबा रुनानै जालाय एसे रानफुनला खालामनांगौ कुकाराव बेदर मोजांखौ जालायनाङा बिराद गोथाव मोनजाखायो ओंखाम रुनायखाय आहा जि गोब्रा जायो ओंखामा दै गांबाय थायो थाइजौ जानानै थाम्फै जाग्रा फैबाय दो हाथ लगना पड़ेगा मजा बढ़िया गोथाव लाजवाब थाम्फै दांला होयोलै थाइजौ जानायखा बाथोनाबो जि गोथाव जादों आजां गाजांनो मा दानफैलायखो आं हाराखौ अरख्रुबनो होनबासो जाखांबाय गय जानोसैलाय गोथाव जादों मैथा बांगाला दसे थानानै टाउनाव थांसैला लोगोफोर टाउनाव ओंखारबोलायबाय आंहा